बड'लेण्डआ बे समाव दंफैयो अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खाग्राबारि ओनसोलावहाय आरो बे खाग्राबारि ओनसोलनि जिथुनिखि जायगा बे जायगाया जाहैबाय बे 32 नं भेरगाव समस्तिनि मोनसे माने गामि आरो बे गामि ओनसोलाव मोनसे खामानि सोलिगासिनो दङ बेबायदिनो निउस 24 बड'लेण्डआ दिनै दिन्थिगासिनो दङ नोंथांमोनखौ दिनै बिटिआरनि जिथु सरकार गोदान सरकार बे गोदान सरकारा मा मावदों मा मावाखै बेनि सायावहाय मोनसे नोजोर बोनानै निउस 24 बड'लेण्डआ ग्राउन्ड रिपर्ट लानो फैदों बेयावहाय आं केमेरा पार्सन बिथांखौ दिन्थिनो खावलायदों दिनै नैबे गुड उइलनि जिथु खामानि बे गुड उइलनि खामानिया बेयावहाय सोलिगासिनो दङ दावबायसा बर' इएम बिथांनि बा बिथां एमसिएलनि बे खामानिया सोलिगासिनो दङ नैबेनो बिथांमोननि खामानिया दायो माने जिरायनाय गैयै बायदि बिथांमोननि खामानिया दिनै जागासिनो दङ नुनो मोनदों नोंथांमोना बियो सिसि ब्लकनि मोनसे लामा जानो थांगासिनो दङ आरो बियो गासै 2.2 किल'मिटार बे लामाया जानथाया आरो बे लामाया जाहैबाय बटाबारि एलपि स्कुलनिफ्राय बेथिंहाय मोखनाबारि जानानै बाक्सा बर्डारसिम बे लामाखौ बानायदों आरो बे लामाया खुब फिसा लामामोन बेयाव थेला गंसेबो हाबामोन आरो गारि गुरा थांनो हायामोन साइकेलजोंल' थांनानै जेने तेने थांनो हायोमोन नाथाय बे लामाखौ दिनै बाक्साजों सरजाबनाय हिसाबै बाक्साजों थांनो हानाय हिसाबै बाक्सायाव थांनो हानाय हिसाबै बे लामाखौ बिथांमोना सिसि ब्लक खामानिखौ मावनो आखायाव लादों बे समाव जों थांनि बेयावहाय रायजोफोर दङ माखासे रायजोफोर दङ बे लामानि सोमोन्दै जों मिथिना लानो रायजोफोरा दावबायसा बर'नि सायावहाय बेसेबांखिनि गोजोननाय दङ आरो बिथाङा माबायदि खामानि मावनो लादों आं बेखौ रायजोफोरनि खाथियाव सोंनो नागिरदों आच्चा गेदेमा नोंथांनि खाथियाव फैदों निउस 24 बड'लेण्डआ बरायबाय नोंथांखौ दिनै नोंथांमोननि जायगायाव जों ग्राउन्ड रिपर्ट लानो फैदों आरो बे ग्राउन्ड रिपर्टआनो जाहैबाय नोंथांमोननि जायगायाव जिहेतु खामानि सोलिदों गोबां माने स्किम सोलिदों बेयावहाय जोंनि जिहेतु नोंथांमोननि बेयाव नुराय जे गुड उइलनि जिथु एसअपिडिनिफ्राय खामानि फैदों बेयावहाय मोनसे मोजां मोनसे लामा गोदानहै माने बे लामाखौ जागायजेनदों खामानि मावनो दा खामानिया जानायनि लामायावनोसै दा बेबायदि समावहाय नोंथाङा मा बुंगोन रायजो राजानि सिगाङाव जों नैबे निउस 24 बड'लेण्डनि रादाब माबानि गेजेरजों बुंनो सानदों जिहेथु नैबे लामाया गोलाव सम गोग्लैनानै दङमोन आगोलो जोंनियाव बिटिसि खुंथाय दङमोन जोङो फ्राय माने बिथांमोननि खुंथायखौ 17 बोसोरखौनो बुंनांगोन बेहाय नैबे मोनसे लामाखौ बिथांमोना एकदम नेवसिना थानायखौ जों नुदोंमोन थारैनो नैबे समाव जोंहा बिटिसिआव गोदान सरकार फैबाय आरो बे गोदान सरकार फैनाय हिसाबै नैबे लामाया फार्स्ट टाइम माने गुडउइल एसअपिडिनिफ्राय मावफुंनो लानायखौ जों नुदों एबा मावफुंदों बेहाय जोंहा जोबोद गोजोननाय दङ खाग्राबारिनि रायजो राजा बासि हिसाबै आरो नैबे लामाया जोंहा बाक्सासिम बायदिसिना स्कुलाव थांनायाव कलेजाव थांनायाव बाजार खालामनो थांनायाव जोबोद सुबिदा जायो आरो बेयो जोबोद माने बारस'नो हानाय मोनसे लामा जायखिजाया नैबे मोनसे लामा जानायाव जोंनि खाग्राबारि ओनसोलफोरनि सुबुंफोराल' गोजोनाखै बाक्सा ओनसोलनि जोंनि खाथि खालायाव थानाय गामिफोरनि रायजो राजाफ्राबो जोबोद गोजोननाय दङ थारैनो जोबोद गोजोननाय दङ नोंथाङा बुंगोन नामा जे थांनाय समाव जिथु बारग'लांनाय सरकार बे बारग'लांनाय सरकारा बे लामाखौ नायफिनाखै होनना बुंनो सानदों नामा नंगौ नैबे ओनसोलनि रायजो राजा बिसेसकै नैबे मोखनाबारि होननाय गामिनि रायजो राजा बिथांमोना खोनानाय बायदिब्ला बुंनाय बायदिब्ला गले गले एमसिएलए आगोलनि जि एमसिएलएफोर दङमोन जोंहा 2 जालांदों सासेया 10 बोसोर सासेया 5 बोसोर आरो जोंहा एमएलएबो दङमोन बिथांमोननि खाथियाव बिराद साफि हैनानै बे लामानि थाखाय गोबां बार बुंहैदोंमोननो खिन्थु बिथांमोना मावगोननिल' खोथा होदों जागोनल' खोथा होदों खिन्थु खामानिखौ मावफुंना होनायाव प्रेक्टिकेलि मावफुंना होनायखौ जों नुवाखिसै आरो दायो जिहेतु बे लामाखौ मावबाय दावबायसा बर' बिथाङा एमसिएलए जानानै दिनै सरकारा बा बिटिआर सरकारा बा बिटिसि सरकारा दानानै थाङाखै बे समावनो गिबि खेबनि थाखाय बिथाङा मावदों दा बिथांखौ मा होनना बुङो थारैनो नैबे सरकारा ओरैबायदि माबा कमप्लेक्सननि गेजेरजों सालायनायखौ जोंबो नुमारदों जिहेतु बिटिसि इलेक्सन जोबखांनायनि उनावनो बिटिसि इलेक्सन जानाय समावनो माने जोंनियाव
कर'ना होननाय मोनसे पेन्डामिक बेराम गिथावना बे बेरामा फैबाय जायनि थाखाय बे इलेक्सनावबो एसे माबा लेट जालांनानै इलेक्सना जालांबाय सरकार सालायनायखौ बारा सम मोनाखिसै लोगो लोगो आरो बिथिं एसेम्ब्लि इलेक्सना सफैबाय एसेम्ब्लि इलेक्सनावबो माने कड अफ कन्डाक्ट नांनानै माखासे खामानिया थाथ'नो गोनां जालायबाय आरो बे थांखांनायनि उनावनो दा आरो नै कर'नानि थाखाय माखासे खामानिफ्राव एसे थाबथानायखौ जों नुदों थेवब्लाबो बेफोरबायदिनि गेजेरजों नैबे लामाखौ जायखिजाया जौगालु लामाफोरखौ गोख्रै खामानिजों मावनो लानायखौ नुदों जिहेथु माखासे माबा सरकारा होनाय गाइडलाइननि गेजेरजों बेखौ मानिनानैब्लाबो खामानिखौ मावफुंनो थाखाय आखायाव लादों थारैनो बेफोरबायदि खामानि मावनायाव बिथांमोनखौ जायफ्रा माने सरकारिनि MCLA बिथांमोना खामानि मावनो लानायखौ जों नुदों थारैनो बिथांमोननि खामानि मावनायखौ नुनानै जोङो बुंनो हायो बिथांमोना थारैनो BTC ओनसोलाव रायजोनि खामानि मावगोन आरो माखासे नैबे 5 बोसोरनि गेजेराव जिखुनु जोंनियाव जौगालु खामानि जानांगौ बे खामानि जानायखौ मावफुंगोन होननानै नुहुरदों बे समाव बिथाङा बुंदों BTC सरकारा दा मा खामानि मावनो लादों थांनाय सरकारा मा खामानि मावाखै बेनि मोनसे फारागथिखौ बिथाङा बुंनो नागिरदों थारैनो दिनै नुनो मोन्दों खाग्राबारि ओनसोलाव जिहेतु सासे EM दावबायसा बर' बिथाङा नैबे 6 दान बारग'लाङाब्लाबो दिनै बोसोरसे जालाङाब्लाबो दिनै नैबे समावहाय बिथाङा गोबां खामानिखौ मावनो लादों होननानै बिथांमोना बुंदों आरो आं सासे लाइमोन सेंग्रा बिथांनि खाथियाव थांनो नागिरदों बे दिनैनि नैबे समावहाय BTR सरकारा गोबां खामानि मावनो हायाखै फारसेथिं कड अफ कन्डाक्ट नांबाय एसेम्ब्लि इलेक्सननि थाखाय आरो फारसेथिं कर'नानि गिख्रंथाव कर'नानि थाखाय बेयावहाय लकडाउननि थाखाय खामानि मावनो हायाखै मा बुंगोन नंगौ नैबे भारतनि बेमार कर'ना भाइरासनि थाखाय दिनै BTRनि सालायबाय थानाय सरकारा मावफुंनो हायाखै अब्लाबो बिनि गेजेरजोंनो माखासे खामानिखौ मावफुंलांनो लांबाय थादों आरो जिखिनि दा मावबाय थादों खामानि बेखिनिखौ मावफुंनायनि लाबाय थादों खामानिखौ गोजोननाय दंना गैया दा जों BTR सरकारखौ रोजा रोजा साबायखर होयो आरो थारैनो दिनैनि लाइमोन बिथांमोनाबो बुंनो नागिरदों बे समावहाय BTR जितु BTC सरकार बे BTC सरकारनि जा खामानि मावनो गोनां बे खामानि मावनो गोनांखौ बिथां थारैनो नैबे पानिसिलि ओनसोलनि जितु पानिसिलि VCDCनि सिङावहाय थानाय जितु मोखनाबारि लामा बटाबारि LP स्कुलनिफ्राय मोखनाबारि लामा बे मोखनाबारि लामाया थारैनो थेला गंसे हाबजायै गारि गंसे थांजायै सरजाबनाय लामा बाक्साजों बेबायदि लामाखौ दिनै दावबायसा बर'आ बे लामाखौ होनानै रायजोनि गोबां गोनां खामानियाव लाना फैदों बेखौ जों नुनो मोन्दों निउस 24 बड'लेण्डआ आरो बेबायदिनो रायजो राजानो जों दिन्थिदों बिथांनि जिथु खामानि मावनाय हाबाफारि बे हाबाफारिया माबायदि जादों जों दिन्थिलांबाय थागोन आरो दिन्थिलांबाय थागोन नोंथांखौ नायबाय था निउस 24 बड'लेण्ड गोजोन्थों।